Hello friends, bye Bodo Job Info official YouTube channel आव ADRE exam ni Gr.3 Gr.4 driver ni सायाव big update सफैदों बेनो जाबाय SOP एबा exam नि process आरो exam आव बेसेबां seat थागोन बायदि condition exam center खौ नोंथांमोना बबे जिल्लायाव मोनगोन बेनि सायाव गुवारै details खौ लाना फैदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube channel आव दासिमबो subscribe खालामाखै खालामना ला जेब्लायबो सरकारि जबनि सायाव प्लास गभर्नमेन्ट स्किम ल'नि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा जोङो सेबायाव फैखाबाय मानोना एग्जाम कन्डाक्ट खालामगोन सेबाया दा Gr.3 जा Gr.4 जा एग्जाम डेट ओंखारखाबाय दा बे एग्जामा बबेयाव जागोन बेखौ जों दानिया नायनोसै गोबाव खालामा बेनो जाबाय इन्सट्राक्सन फैदों मेनुअल हिसाबै 2022 नि एग्जामनि बेनो जाबाय क्लास 3 आरो क्लास 4 एबा नोंथांमोननि Gr.3 आरो Gr.4 प्लास ड्राइभार पस्टआव एग्जामखौ जाहाथे एग्जामा मोजां कन्डाक्ट जायो बिनि सायाव माखासे गाइडलाइन्स फैदों दा जोङो नायगोन फार्स्टआवनो एग्जाम सेन्टार एबा एग्जाम डिस्ट्रिक्टआ बबेयाव थागोन बेखौ जों नायगोन दा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामना दाबाव प्लास कमेन्ट्सबो खालामबानो जाबाय जाहाथे जुदि आं फ्रि जायोब्ला नोंथांमोननो कमेन्ट्सखौ रिप्लाइ खालामबाय थागोन स' नोंथांमोना एसे सम होबानो जाबाय दा जोङो फार्स्टआव एग्जाम डिस्ट्रिक्टआ बबेयाव जागोन गासैबो जिल्लायावनो एग्जाम माने सेन्टारा थानाय नङा अके स' बेखौ जों बुजिनांगोन बेखायनो जों नायग्रोनोसै फार्स्टआवनो बेनो जाबाय एग्जाम सेन्टारानो जा Gr.3 आरो Gr.4 जा दा फार्स्टआव दङ बजालि दङ बाक्सा दङ बिसनाथ दङ बङाइगाव काछार चराइदेव चिरां दरं धेमाजि डिब्रुगड़ डिमा हासाव गलाघाट जरहाट कामरुप देन कामरुप मेट्र' कार्बि आंलं करिमगन्ज क'क्राझार लखिमपुर माजुलि नलबारि शिबसागर सनितपुर तामुलपुर तिनसुकिया उदालगुरि वेस्ट कार्बि आंलं प्लास बरपेटा दङ गासै 28 डिस्ट्रिक्टआव जिल्लायाव बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन आरो बिनि गेजेराव गोबांथार एग्जाम सेन्टार थागोन गैयाबाबो 2000 नि बारा एग्जाम सेन्टारा दं होननानै बिथांमोना फोसावदोंमोन सीएम बिथाङा स' बेखौ नायोबा गासैबो जिल्लायाव एग्जाम कन्डाक्ट जाया जाय जिल्लायाव माबाफोर जुदि दैबानाफोर जानाय चान्स दङ बा गुबुन माखासे प्रब्लेम्स दङ अब्ला बिथांमोननि जायगायाव माने एग्जाम कन्डाक्ट खालामासै दा जायफ्रा जायासै खाथियाव एग्जाम सेन्टारा गोग्लैगोन जन वाइसआवहाय गोग्लैगोन स' बेखायनो जेराव एडमिटआव मोनो बेयाव थांनानै एग्जामखौ हैनांगोन बे जाबाय एग्जामनि जिल्ला देन फैबाय एग्जामा डेटआ माब्ला फार्स्टआव दङ एचएस लेभेलनि पस्टआव बे एग्जामा कन्डाक्ट जागोन 15 सेप्टेम्बराव 10:30 निफ्राय 1:30 PM सिम बे जाबाय पेपार 3 आव गोग्लैगोन स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो बे जाबाय एचएस लेभेलाव एग्जाम स' बेयावनो बांसिन स्टुडेन्टसा एग्जामखौ होगोन जेराव पस्टआ 3000 एसे बारा दं आरो दा बेयाव एग्जामनि केन्डिडेट्सआ ओरैबायदि 11,23,204 दङ आरो बेयावनो बांसिन स्टुडेन्टसा एप्लाइ खालामदों मानो होनोब्ला बेयाव डिग्री पासआबो एप्लाइ खालामदों नालाय जेराव पस्टआ 3000 नि एसेल' बारा दङ अब्ला काटअफआ जोबोर गोजौ थांनायनि चान्स दङ देन डिग्री पास 29 सेप्टेम्बराव एग्जाम जागोन फुङाव 9 AM निफ्राय 12 सिम दङ आरो बे जाबाय फुङावहाय जागोन पेपार 4 गोग्लैगोन बियो जेराव नोंथांमोननि केन्डिडेट्सआ एभेलेबल दङ 5,29,989 जन बेयाव दङ आरो स' बे जाबाय डिप्ल'मा गोनां आरो गैयै डिग्री पास लेभेलनि आरो बेलासियाव ओइदिनखालि बेलासियावनो ड्राइभार पस्टनि एग्जाम जागोन 29 सेप्टेम्बराव दा नोंथांमोना मोनदों टाइमा जाबाय 1:30 निफ्राय 4:30 PM सिम जागोन जेराव नोंथांमोना बेयाव एग्जामखौ होनो हागोन 2,04,091 बेयावबो दङ केन्डिडेट्सआ एभेलेबल दङ स' दानिया जों नायनोसै बेनो जाबाय Gr.4 पस्टआव जेराव नोंथांमोना एग्जाम होनो थांगासिनो दङ एचएस लेभेल प्लास क्लास 8 पास लेभेलाव मोननै एग्जाम दङ बेनो जाबाय डेटआ 27 अक्ट'बराव फुं आरो बेलासियाव एग्जाम जागोन दा फुंनि टाइमा 9 AM निफ्राय 11:30 सिम जागोन नोंथांमोना मोनदों पेपार 1 हिसाबै Gr.4 आव आरो बिनि एग्जाम होग्राया 9,27,130 जन दङ माने गोबांथार बेयाव दङ अके एन बेलासियाव क्लास 8 लेभेला बे जाबाय 1:30 निफ्राय 4:30 सिम बेयाव पेपार 2 हिसाबै गोलैदों बेयावबो 5,52,000 एसे बारा दङ दा ओरैबायदि देग्लाय स्टुडेन्टसा टटेल नायोबा 32 लाखनि खाथियाव दङ आरो गासैबो Gr.3 आरो Gr.4 दाजाबोबा आरो स' बेखायनो मोजां होदो आरो एग्जाम डेटआ चेन्जबो जानो हागौ जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा समजों लोगोसे मिथिगोन जुदि जेबो आसामाव जेबो प्रब्लेमफोर गैयाबा दावराव-दावसि गैयाबा नोंथांमोननि एग्जामा साक्सेस जागोन जुदि माबाफोर जायोबा माने पस्टपन जायो आरो थ' बेखौ नोंथांमोना जेबो टेनसन दाला जायखिजाया एग्जामखौ जागोन होननानै सानना लाबानो जाबाय आरो बे एग्जामाव जेब्ला थांगोन ना नोंथांमोना गाइडलाइन्सखौ फल' खालामनांगोन अके जुदि नोंथांमोना फल' खालामा अब्ला एग्जामाव एक्सपेलबो जानो हागौ स' बेखायनो एग्जामखौ जाहाथे गोरानिफ्राय गोरा खालामनो स्मुथ खालामनो थाखाय माखासे कमिटि दादों फार्स्टआव डिसिआनो बिनि मेन जागोन चेयारमेन जागोन बेनिफ्राय एसपि दङ मेम्बार दङ बेनिफ्राय नडेल अफिसार गोबां रोखोमनि एडिसि थागोन मेम्बारफ्राव एन्ड बेनिफ्राय एडिसि बा साब डिस्ट्रिक्ट थाबाय बेनिफ्राय एडिसनेल एसपि थाबाय सार्केल अफिसार आइएस थाबाय डिअ थाबाय बिअ थाबाय बेनिफ्राय गोबां रोखोमनि इनचार्जफोर बेयाव माने थागोन आरो स' बिथांमोना माने कमिटि हिसाबै बेखौ दोननाय जादों स' बेखायनो क्लास 3 क्लास 4 एग्जामखौ जाहाथे स्मुथलि मोजां खालामनो थाखाय बिथांमोना माने मोजां माने साब कमिटि बेबायदि दानाय जादों आरो अके देन बेयाव थाङोबा जोंहा माखासे बाथ्रा साननांगौ बेनो जाबाय OMR सिट दा बेयाव गोरलै बाथ्राजों बुजायसै डाइरेक्ट खनसेनो जेब्ला नोंथांमोना एग्जामाव थांगोन ना अब्लाथाय एग्जाम जानायनि सिगां नोंथांमोना
पेपारखौ रानगोन नालाय OMR शीटखौहाय अब्ला गासैखौबो नोंथांमोना चेक खालाम जे नोंनि कुइसन पेपारा माने अके दंना गैया सिल पेक नंगौना नङा बेनिफ्राय मोनब्रै सेट थायो ABCD बे दंजोबो ना गैजोबा जुदि गैयाबा दा खायसे ब्लेंकबो थायो जुदि बेबायदि मोनोबा नोंथांमोना लोगो इनफर्म खालामनांगोन होमबासो एक्सेप्ट जागोन नङाबा लास्टआव जानाय नङा अके बेखौ जेब्लायबो नोंथांमोना एग्जाम लिरनाय सिगां चेक खालामनांगौ पेपारखौहाय देन बेनिफ्राय जुदि नोंथाङा OMR शीटखौ मोनबाय एन्ड बेनिफ्राय जुदि रल नाम्बार लिरनायाव जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना माने एक्सेप्ट जानाय नङा मिसनाव एक्सेप्ट खालामा डाइरेक्ट माने नोंथांमोननि रिजाल्टआ माने केन्सेल जागोन आरो एग्जामा फेल जागोन स' बेखायनो फर्म फिलआप खालामनायाव नैबे OMR शीटखौ जाहाथे मोजां फिलआप खालामो नांगौबा 10 मिनिट्स 15 मिनिट्स टाइमला नाथाय जुदि मिस्टेक जायोबा माने एक्सेप्ट जानाय नङा बेखायनो दानिफ्रायनो नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होफैथाखै प्रेक्टिस खालामबाय था जाहाथे नोंथांमोना जेबो प्रब्लेम जाया दा बेनोमोन माखासे गाइडलाइन्स आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दा नेक्स्टआव माखासे आपडेट फैबावगोन दा एग्जामनि माखासे मिनिमाम केपेसिटि अफ सिटिं लेभेलखौ नायोबा 250 मोनसे सेन्टाराव थागोन होनना बुंदों आरो जुदि नोंथांमोना ओरैबादिबो मोननो हागोन जुदि 500नि बारा दङबा एबा 500सिम दङबा माने बे एग्जाम सेन्टारा जाहाथे माने मोजां प्रपार डिटेल्सआ थानांगोन जेरै बाउन्डारि वाल बा माखासे गाइडलाइन्स बिदि होदों जेरैहाय एसपि अफिसनि 10 kmनि खाथियाव थानाय जानांगोन माने गेजेराव थानाय जानांगोन बिनि बारा बारनो मोननाय नङा प्लास CCTV थानाय बेफोरबायदि माखासे फेसिलिटिस थानायखौ होनदों आरो बे जाबाय गावसोरनि अफिसियेलि माखासे गाइडलाइन्स दा जोंनिया जाबाय OMR शीटआ जाहाथे मोजां जानांगौ प्लास नोंथांमोना एग्जामा साक्सेस जानांगौ दा बेनोमोन एन्ड स्किल टेस्ट एबा भाइभा टेस्टआ माब्ला फैगोन बेखौबो मोनथ'वाखै जेब्ला फैयो नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आपडेट मोननो हागोन